XBLT welfare ससाइटिनि बे मावख'आव मोनसे जोंनि जिल्लानि मोनसे गोनांथार मेल जानानै थाङो। थांखिया बेनो जे खौसेथि आरो गोरोबलायनाय, बर' हारिनि हास्थायनाय लुबैनाय बायदि जयै थानानै गोरोबलायनानै जौगाथाय आरो बर' हारिनि माहारियारिबाद जिथु जातियताबादखौ हमथानाय आरो बर' हारिनि जिथु आदर्श बेखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनो थाखाय जों माहारियारि आफादफोरनि गेजेराव जयै बेयाव मोनसे रोंगौसा मेल लिंनानै गोबां रोंगौसाफ्रा बाहागो लानायजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफाद जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद, जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' पिपोल क'अर्डिनेसन कमिटि, आइजो अनसाय आफाद, XBLT, surrender NDFB फराम, बेजों लोगोसे गुबुन गुबुन माहारि आइजो गुबुन आफादफोर जयै जों बेयाव सावरायलायनाय जायो। सावरायनायनि गेजेरजों बेखौनो सिदान्त लानाय जायो जे बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंजोबनो हायागौमानि जोंनि गेजेराव जाहाथे सेरखाय बेरखाय जानानै रावबो गोदानै जाहाथे राजखान्थि हान्जा दानानै रावबो खाबु लानो बेयाव नाजाया, बेखौ मोनसे सिदान्त लानाय जायो। आरो बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि दाफुंनाय, बेनि बियाब दानाय, बेखौ बिसायख'थि खुंनो थाखाय सरकारखौ नारसिननाय ज' ज'यैनो बेखौ थांखि लानायजों लोगोसे बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनाय आरो जोंनि जिबिलाक आद्रा थानायफोर दङ, आद्रा थानाय जेब्ला सुक्तियाव जों मोन्दोंमोन थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ मावफुंनाय आरो सुक्तिनि मथे 5.2आव जिहेथु बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय खोब खोब बर' ओनसोलाव थानाय जायगाफ्राव मोनसे आसाम सोरखार, बिटिसि आरो बर' कछारि वेलफेयार अट'नमास जुथायै बेयाव जौगाथायनि खामानि मावनांगौमोन, नाथाय 5 बोसोराव जेबो मावाखिसै। बेफोरखौ सोरखारखौ नारसिननो थाखाय मोनसे सिदान्त लानाय जायो गासै माहारिफोर आफादफोरनि गेजेराव। आरो बेनि गेजेराव जिथु 6था जनगस्थिनो 6था जनगस्थिनो ट्राइबेल होनो नागिरदों, बेखौ जों गोख्रों रावै जों सोंखारिदों। जिहेथु मस्ट पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि जेरै आहम, मरान, मटक, कच राजबंसि आरो टि ट्राइब्स बिथांमोनखौ जिहेथु ट्राइबेल होनो नागिरदों बेखौ जों सोंखारिदों। बिथांमोनहा जिहेथु क्राइटेरिया गैया। दा बुंनो थाङोबा ट्राइबेल होनना बुङोबा माखासे स्टेट बेरियार थायो, जेरैहाय आसामाव ट्राइबेला आसामनि ट्राइबेला अरुणाचलाव ट्राइबेल नङा, खिन्थु जों बेखौनो बुंनांगोन मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय कार्बि आंलंना जिथु बिटिसि सुक्तियावबो जायगा मोनदों, थामथि बर' गोजोन गोरोबथा जिथु बिटिआर सुक्ति होनना बेयावबो जायगा मोनदोंमोन जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्जदा मोननांगौ। दिनैसिम बेबो जाफुङाखै। आरो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि मथेबा जिथु बिटिआरनि बायजोआव बा बिटिसिनि बायजोआव जिबिलाक ट्राइबेल ओनसोलफोर दङ, ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयै बेफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि थाखाय मोनसे सोरखारा गोदानै आयेन बानायनाय खोथामोन, खिन्थु दिनैसिम मावफुङाखै 7.1J। आरो जों दाबिनाय मथे सोरखारखौ जों बुंदोंमोन आरो सोरखारा खालामनो नागिरदोंमोन जे ट्राइबेल ब्लकआव गोलैयै बिटिसिनि बाहेराव जिबिलाक ट्राइबेल गामिफोर दं बेखौ माइक्र' लेभेलाव दरनै दरथाम गामिजों ज' खालामना मोनसे माइक्र' लेभेलाव ब्लक बेल्ट आरो दरसे गामि बबेबा जुदि दंबा गेजेराव बिथांमोननि हा हुखौ रैखानि थाखाय मोनसे ब्लक बानायगोन होनना बुंदों, खिन्थु दिनैसिम बेखौ मावफुङाखै। मावफुङालासिनो दिनै नैबे 6 जनगस्थिखौ जुदि ट्राइबेल होयोबा जोंनि गोबां खहा जागोन। मानोना जिथु रिजार्भेसन ट्राइबेल ना ट्राइबेल सेम स्टेटास, बयबो आलादायै रावबो जेबो खाबु मोना। बेयावहाय दिनै आदित्य खाख्लारिखौ जोंनि CC2नि मानगोनां चिफ क'अर्डिनेटरखौ गोबां आक्रमन खालामनाय नुदों। जों बे बाथ्राखौ सोंखारिदों। मानो होनना बुङोबा बे मोनसे आयेननि दारैसो बे जागोन, आयेनाव गोलैनांगोन आरो बिस्रा क्राइटेरिया थानांगोन। मानोना जोंनो मोनाखै दिनै कार्बि आंलं गोबां आन्दलन खालामनायनि उनाव जिहेतु स्टेट बेरियार दङ, जेरै आदिबासिफ्रा झारखण्ड बा गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोनहा ST मर्जदा मोनखादों, खिन्थु आसामाव माने ST मोननांगौ बिथांमोना, नङा होमबा? बिथांमोना माइग्रेटेड। आहमा एसेबां एडभान्स कमिउनिटि, कुच राजबंसिया एसेबां एडभान्स कमिउनिटि आरो पपुलास जिहेथु इण्डियान गभर्नमेन्टनि बा रिजार्भेसननि पलिसियाव थारमाने 50%नि बारा जानो मोना। जोंना दिनै 10% ट्राइबेलनि थाखाय आसामाव 10%, नेसनेल लेभेलाव 7.5, नङा होमबा? खिन्थु 10%आव बिसोर जुदि हाबफैयोब्ला जों जेबो मोननाय नङा। दिनै मोनसे समाव 1996 मायथाइयाव 6 दाननि थाखाय। कुच राजबंसिखौ होदोंमोन। खिन्थु बे समाव जों नुदों आसामाव जेसेबांनाखि 14था ट्राइबेल जनगस्थि दं, बिथांमोनहा खुनु मेडिकेलाव जों सिट मोनाखैमोन, इउनिभारसिटियाव सिट मोनाखै, इन्जिनियारिं कलेजफ्राव जों सिट मोनाखै। बिथांमोनहा बे 6 दाननि गेजेराव गासैबो खथाफोरखौ फिलाप खालामजोबदों। गतिके आरो बिनि बादैबो बे मोनसे कमिटिनि बादै आरो 5 कमिटिखौ दाजाबना 6था कमिटिनो जुदि ट्राइबेल होनोबा जोंनि जिथु माबा अस्तित्व बे गोमालांगोन होननानै जोंहा मोनसे गिनाय फैदों। बेनिखायनो जों बे बाथ्राखौ थोंजोङै सोंखारिदों जे बिथांमोननो होनो मोना। आरो जिहेथु मोनसे प्रसेसआव थाङो, प्रसेसआ लकार कमिटि दं, लकार कमिटिया जुदि लिरना हरोबा रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इण्डिया नायगोन, रेजिस्ट्रार जेनेरेल इण्डिया जुदि जायोबा बेखौ SC/ST कमिसनाव हरगोन, बेनि उनावसो बे पार्लियामेन्टआव थांगोन। गतिके बेफोर प्रसेसआ जुदि 8 बार जुदि RJ registrar general of India बे जुदि RJआ जुदि रिजेक्ट खालामदोंबा এইबारबो रिजेक्ट खालामगोन, जों बेखौ आसा फारिदों। आरो सिगां जों रायज्लायदोंमोन, जिहेथु जों मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै जों सिगांनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां अर्जुन मुन्डा बिथांजों जों रायज्लायनानै बिथांखौ सोंदोंमोन डकुमेन्टनि सायाव। बिथाङा बुंदोंमोन जे स्पस्त भाबै जे इण्डियायाव 1000नि बांसिन कमिउनिटिफोरा ट्राइबेल नागिरदों, खिन्थु गोदानै ट्राइबेल होनाय खुनु इण्डियानाव पलिसि गैया। खिन्थु दा नैबे सर्ट टार्म पलिटिक्स बेनिफिटनि थाखाय जुदि बेखौ होनो नागिरदोंमोन, बे जोंनि थाखाय खोब गिख्रंथाव जागोन होननानै जों बुंदों थारमाने। आरो बिनि बादैबो जोङो नैबे काउन्सिलखौ दाफुंनायजों लोगोसे जौगाथायनि थाखाय आरो नैबेनि रांबावजा जिथु काउन्सिलनि बर' कछारि वेलफेयार रांबावजा बारायनाय आरो जिहेथु राभा हासंखौ सिक्स सिडुल जागोन होननानै जिहेथु बुंबाय थादों आसाम सरकारा, बिनि थाखाय बर'फोरखौ एसे खेलि मेलि जादों। खिन्थु जों बुंदों सिक्स सिडुल जानाय जायो उननि खोथा, नैबे जोंनि काउन्सिलाव जों थाबैनो जयै थाजोबनांगौ होननानै जों बेयाव माखासे बाथ्राफोरखौ सावरायदों। बेनि बादैबो गाहायै जोंनि खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखाय बेयाव गाहायै सावरायनाया जायगा मोनदों। गामि गामि बे दख'रा आफादा खोन्दो आफाद दानाय जादों, बेनि सायाव माबाफोर गोबां रायजो राजाफोरा गोनो गोथो जानो? बेयावथ' जेबो गोनो गोथों जानो गोनां जेबो गैया। थारमाने खौसेथि बर' सुबुं आफादा जाहैबाय कमप्लिटलि मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन। दिनै जिल्ला जिल्ला गं 22 जिल्ला दं, माखासे जिल्लाफ्रा निजा बबेबा माखासे खामानि मावनो हायो। थारमाने गावबा गाव अर्गेनाइजेसनखौ बोरैहाय गोख्रों खालामनो हागोन बेनि सायाव खामानि मावो। जेरै दुलाराय बर' फरायसा आफादाबो इउनिट दायो आरो दागासिनो दं। मोनसे गामियावनो मोनसे दानाय, मोनसे गामियावनो दे दुलाराय फरायसा आफादा दे गोबां गामिखौ लानानै खोन्दोखौ दानाय जायो। बे आफादा दे मा होनो मोनसे गामियावनो मोनसे दाना होनाय जादों, बेनि सायाव मा गामि आफाद माने मोनसे गामियाव मोनसे, थारमाने जोंनिफ्राय खम मोनसे सुबुं लानानै जाहाथे गामिनि मानसिफ्रा जोंनि आफादजों थोंजोङै सोमोन्दो लाखिनो हानाय बादि जाहाथे मावो, बेनि थाखाय बे थांखिखौ लानानै मावदों। धेमाजि जिल्लायाव बेखौ दाजेननाय जादों। बे धेमाजि जिल्ला हिसाबै बेखौ मोनसे माबा थायो, एक्टियार थायो, मोनसे खामानि मावनायनि माबा थायो जिल्ला आफादा, बेखौ दादों। आरो बेखौ गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। जोंनि आफादखौ खौसेथि बर' सुबुं आफादखौ ग्रास रुट लेभेलसिम लांनानै जों बोरै गोख्रों खालामनो हायो बेनि सायाव खामानि मावदों। थारमाने गामियावबो थारमाने जोंना थानांगौ, गामिनि मानसिफ्रा थोंजोङै आनसलिकजों जगाजग जागोन, आनसलिकआ जिल्लाजों जागोन, जिल्लाया मिरुजों जागोन। बिदि जाब्लासो जों माने गासैबो ग्रास रुट लेभेलाव थाबासो बे जोंनो गोदानै जोनोम मोननाय खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे गेरेमसा आरो मोनसे महर मोनगोन होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिटिआर बायजोआवबो दे गोदान राजखान्थि आयदा जोनोम जाबाय, जोंनि धेमाजि जादों, बेनि सायाव मा दा गोदानै मा थांखि लानानै बोरै दादों जों मिथिया। सिगाङाव बिथांमोनहा एफ दाबाय, UBPF दाबाय बिथांमोनहा, दानायनि गेजेरजों जोनोम जाबाय, जोंनि धेमाजि जादों, बेनि सायाव मा दा गोदानै मा थांखि लानानै बोरै दादों जों मिथिया। सिगाङाव बिथांमोनहा एफ दाबाय, UBPF दाबाय बिथांमोनहा, दानायनि गेजेरजों खोब खम सुबुंनि गेजेराव बिथांमोनहा दादोंमोन। आरो बिथांमोनहानो थारमाने दा गोदानै राजखान्थि दालाबाय, बे एखे मानसियानो। खिन्थु बेयाव जोंनाव जोंनि गेजेराव एसे बेले बेजे सोमजिदों आरो बेखौ लानानै दिनै एसे सरसाबो जादों। दिनै बर' कछारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि सोसननाया जाजोबाखै आरो बियाब दानायाबो जायाखै, आखौ बिसायख'थिसिम लांनो हायाखै। बे बेलायाव गासैबो समयसाफोरखौ जों माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, XBLTआनो होन, NDPआनो होन, NDP फरामानो होन, जों खौसेथि बर' सुबुं आफादा होन, आइजो अनसाय आफादानो होन, बेखौ दाफुंनांगौनि थाखाय जों ज' ज'यै खामानि मावबाय थादों। खिन्थु बेयाव नैबे खाबुखौ लानो थाखाय राजखान्थिनि जिथु खाबु, बे काउन्सिलखौ दखल खालामनायनि सार्थआव जे गोदानै राजनिति हान्जा दानाया बे एसे साननो गोनां बाथ्रा होननानै जों बुंदों। आरो बे दाथावनाङामोन, बेयो बेखौ दानाङामोन। जिहेथु मावनाय खामानिसिम। बिथांमोना नैबे काउन्सिल जौगानायनि सायाव बा काउन्सिलखौ दाफुंनायनि सायाव मा खामानि मावदों बिथांमोननि सायाव जेबो एजेन्डा गैया, खिन्थु गासै पावारखौल' लानायल'। गथिखे जोंनि जिल्लानि सिङाव बेखौ आफादफ्रा थारमाने दाजानायखौ बादों आरो दाजानो लुबैयाखै। बर' थुनलाइ आफादानो होन, बर' फरायसा आफादानो होन, एक्स-बिएलटिआनो होन बा एनडिबिआनो होन, जों खौसेथि बर' सुबुं आफादानो होन, जों बे दाजानायखौ माहारियारि आफादफ्रा जों बेयाव दाजानायखौ बाजादों आरो दिनै बे स्पस्त भाबै बेयाव थांखिबो लानाय जादों।